हारिनि हारिमुखौ लाखिनाया नोंसोरनो हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनायनानै लाबोलायबाय दिनै आङो दंफैयो सुदेमजुलियावहाय फैगासिनो माने दिनै जोंनि बर' हारिनि बर'नि गोथार बाथौ सान जायखौ जोङो बर'नि गुदि धोरोम होननानै बुजियो बा मिन्थियो दिनै बे फोरबोखौ फालिनो थाखाय सुदेमजुलियाव मोनसे जथुमा लानाय जादों दा बेवहाय जोङो बाइक रेलि खालामदों फारसेथिं साइकेल रेलिबो दंमोन साइकेल रेलियाहाय साइडथिं थांबाय ओमफ्राय दायो बाइक रेलि खालामगासिनो दङ नोंथांमोननो आं बाइक रेलि खालामनायखौ एसे दिन्थिनि नायनो हागोन माखासे सिगाङाव सौहैजोबग्रोबाय दिनैनि गासै गोथारि दौरि दौसि आरो जोंनि बियाबनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि आफा नेहाथारि जिउनि बिगोमा बोराइ बाथौ धेकियाजुलि हालामनि दाब दाब गामिनि आरो जों दिनै गोथार बाथौ साननि गोथार दुब्लियाव दहाय सिख्ला बर' दखना मोसायोब्ला हायला हुइला गगोना दामना गानोब्ला फाख्रा सिख्ला बर' दखना मोसायोब्ला हायला हुइला गगोना दामना मा एसे मोजां नुयो नोंसोरखौ दालाय
बेसे मोजां नुयो नोंसोरखौ